हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर जाय बिथांमोना नायनो इन्ट्रेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय लेयार फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिउजिक भिडिअखौ गोबाङानो नायखाबाय आरो गोबाङानो नायाखै जानांगौ दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय फागुन दे लोगोफोर आरो लोगोफोर जों बे भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों नोंथांमोननि बयनिबो फेभरेट एक्टर बिथां सिमां सायनारिजों लोगोसे आरो पूजा मुसाहारि दे लोगोफोर नोंथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो लेयार फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चेनेलाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होनबा लोगोफोर जा लेयार फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चेनेला मोजां मिउजिक भिडिअफोरखौ लाबोबाय थायो होननानै लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअआ लेयार फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्दारावहाय मैयाहाय रिलिज जादों दे लोगोफोर स' बिथांमोना दासिमबो जुदि नायाखै अब्ला नायहैबानो जाबाय दे लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि रिलिक्स आरो टिउनखौ होदों मिजिं बरगयारि बिथाङा दे लोगोफोर आरो लोगोफोर मेथाइखौ बिथां निथामनि बर'आ रोजाबदों दे लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि डिरेक्टरानो जादों लेसन रामी बिथाङा दे लोगोफोर आरो लोगोफोर कनसेप्ट आरो केरिय'ग्राफखौबो होदों बिथाङानो दे लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान मिउजिक भिडिअ आरो आबुं बर' सावथुनफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाथारबानो जाबाय दे लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो लेयार फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर आंबो लोगोफोर भिडिअखौ नायनानै जोबोद मोजांखौनो मोनदों दे लोगोफोर